खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थाम्फैजों अरजानायनिफ्राय गोजानाव था मानोना गिथावना बेराम जापानिज एनकेफेलाइटिसआ जोंनि बिटिआरआवबो सौफैबाय आरो गिथावना जापानिज एनकेफेलाइटिसनि थाखाय सासे बर' लाइमोन सुस्मिता बसुमतारी बिथाङा थैनो गोनां जाबाय नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बेनिखायनो थाम्फै अरजानायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानाया गाहाम सावस्रि बिफाननिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय सप्तायावनो बङाइगावनिफ्राय सापा आरो चिरांनिफ्राय सासे गासै साद'नि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामखौ मोननो हादों साद'नि मादाव सासेया जिउ खोमानांबाय बिथांनि मुङा सुस्मिता बसुमतारी बिथाङा 16 बोसोर बैसोनिमोन आरो चिरां जिल्ला बासुगावनि थागिबिमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायफोर बिथांमोनहा देहा फाहामसालियाव दा फाहामथाय लागासिनो दं बिथांमोनहाबो गोब्राब थासारियावसो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो फैदों आरो साबानि मादाव सानैया भेन्टिलेटर आवसो दं होननानै फोरमायथिदों थांनाय सप्तायावनो साद'खौ जापानिज एनकेफेलाइटिस जानायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों जाय गिथावना होननानै फोरमायथिदों बेनिखायनो जाहाथे भेक्सिन होनायनि राहा खालामनायजों लोगोसे आबहावाखौ सामलायो बेनि थाखायबो प्रशासननिसिम बुंथियो सावस्रि बिफाननिफ्राय फोरमायथिबावदों दि बे अखानि बोथोराव दान मोनफ्रोमबो सानै 10 निफ्राय 22नि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिसखौ मोननाय जायो जापानिज एनकेफेलाइटिसनि लैखोनफोरा जाहैबाय लोमजानाय खर' सानाय मोदोम सानाय आरो गोबानाय मख'नो गोनांदि चिराङाव थाम्फैनि बेरामजों सासे थैनायनि अनगायैबो नगावआव सानै थैदों मुङा मुकुट भुइया आरो 11 बोसोर बैसोनि तैबुर इस्लाम फोरमायथिनो गोनांदि जापानिज एनकेफेलाइटिसआ मोनसे बेराम बेयो अमा दाउ बायदि बायदि जिब जुनारफोरनाव जायो आरो बेखौ थाम्फैया गोसारहोयो दिनै 4 आगस्ट गाबोन अखानायैब्लानो क'क्राझाराव जागायजेनसिगोन दुरान्ड काप 132थि दुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंनो थाखाय बड'लेण्डआ थागथियारि जाबाय 5 आगस्ट अदेबानि गाबोन गिबि फुटबल गेलेनायखौ बेखेवगोन डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि चिफ अफ डिफेन्स स्टाफ जों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रिफोराबो बाहागो लागोन गाबोननि सानाव बेसेन नाङालासे फुटबल गेलेनायखौ नायनो खाबु मोनगोन आर्मिनि फारसेनिफ्राय गाबोननिखौ बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों नाथाय साफ्रोमबो टिकेट लानानैसो फुटबल गेलेनायखौ नायनो खाबु मोनगोन आरो जेसेबां जिरायनो हानायनि खाबु दङ एसेबां टिकेट थागोन गिबि फुटबल गेलेनाय बादायलायनाय जानाय सानखालि हारिमु दिन्थिफुंनाय आरो आर्मिफोरनि प्रग्राम थागोन जेरै सुखय बिरहोनाय हेलिकप्टार बिरहोनाय बायदि थागोन आरो गिबि सानाव बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान इउनाइटेड एफसिनि गेजेराव गेलेनाय जागोन मख'नो गोनांदि 132थि दुरान्ड कापनि थाखाय साइ सेन्टाराव गोदानै अरायनि थाखाय गेलारि अदेबानि जिरायग्रा बेखेवदों जायखौ बेखेवनायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मेजर जेनेरेल मुरगेसन आरो बिटिसिनि एम बिथांमोनहाबो बाहागो लादों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 10,000नि गोबां सुबुंफोर जिरायनो हानायनि राहा खालामनाय जादों साइ सेन्टाराव क'क्राझारनि साइ सेन्टाराव दुरान्ड काप खुंनायजों जोंनियावबो गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ खुंनो हायो बेखौ मिथिहोनाय जागोन आरो क'क्राझारल' नङा जोंनि बड'लेण्डआनो मुलुगाव मिथिजागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनो गोनांदि दुरान्ड काप नायनो थाखाय टिकेटखौ क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन KDSA फोथारनि टिकेट काउन्टारनिफ्राय मोननो हागोन दिनै बेलासि 2 रिंगानिफ्राय मोननो हागोन आरो जायफोर बिथांमोनहा न'आवनो थानानै फुटबल गेलेनायखौ नायनो गोसो बिथांमोनहा सनि स्पर्ट्स नेटवर्कआव नायनो हागोन फरायसालिनि बेलायाव आसाम सरकारा गेदेर थांखि लादों बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि रायजोनि गुदि फरायसालिफोर जेराव सा 150 आरो बेनि गोबां फरायसाफोर दं बेफोर फरायसालिनि जाय गागिसिन फोरोंगिरि बिथांनो गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ होनाय जासिगोन आरो बे लेखायै पे स्केलखौबो होनाय जागोन रायजोआव गासै गं 2600 गुदि फरायसालिफोर दं जेराव सा 150 बा बेनि गोबां फरायसाफोर दङ बेफोर फरायसालिनि गागि फोरोंगिरिफ्रा गाहाय फोरोंगिरि जानायजों लोगोसे पे स्केलखौबो मोननो हासिगोन बेनि अनगायैबो सा 100निफ्राय सा 149 फरायसा थानाय फरायसालिफोराव जायफोर गागि फोरोंगिरिफ्रा गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानानै दङ बिथांमोननो चार्ज एलाउन्स महरै 300 राङैबो होनाय जागासिनो दं बिथांमोननो DDOनि खामानिबो होफानाय जासिगोन बिथांमोनहा गुबुन फोरोंगिरिफोरजों लोगोसे खाथिनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि दान बान्थानि बिलखौ बानायनायनि खामानिखौबो मावनो नांसिगोन बेनि अनगायैबो फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि बेलायावबो आसाम सरकारा गेदेरथार थांखि लादों गेजेर फरायसालिनि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि थिसननायनि बेलायावबो टेटनि गोनांथि गैला बेनि सोलायै टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट खुंनाय जासिगोन
गुदि फरायसालि सन्मिलना आसाम केबिनेटआव लानाय बेफोर थांखिखौ हेंथा खालामदों। गंसे फरायसालियाव माब्लाबा 150 फरायसाफोर थायो, माब्लाबा फरायसानि अनजिमाया खम बा बारा जायो। बे बेलायाव 150 बा बेनि गोबां फरायसा थायोब्लासो गाहाय फोरोंगिरि थागोन होननानै थांखि लानायजों बेले-बेजे जागोन। बेनि अनगायैबो रायजोआव 35,000 गुदि फरायसालिफोर दं, नाथाय 2,600 गुदि फरायसालियावल' 150 बा बेनि गोबां फरायसाफोर दं। बेनिखायनो गासैबो गुदि फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि थिसननो नांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा। गेलेनायनि बिथिङाव जों बर'फोरनि थाखाय मोनसे देरहासारनाय गोजोनथाव खौरां। कुनजुलता बर' दैमारि बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा आरब हादरनि दुबाइआव खुंजानाय SBKF 90 इन्टारनेशनेल दुबाइ माल्टि गेम्स 2023 आव बाहागो लादोंमोन, जेराव बिथाङा 100 मिटार आरो 200 मिटार गोलाव खारनायजों लोगोसे गोलाव बारनाय बादायलायनायाव देरहासारनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। हारियानायाव हिन्दु मुस्लिम धोरोमनि दाङाबाजि जाफुबाय थानायनि गेजेरावनो मध्य प्रदेशआव गं 35 मुस्लिम धोरोमनि नखरनि 190 सोद्रोमाफोरा हिन्दु धोरोमाव हाबदों। मध्य प्रदेशनि देवास जिल्लानि नेमाबाराव जादों बे जाथाया। आनन्दगिरि महाराज मुंनि फुजारिखौ लोगो हमनानै सावरायनायनि उनावनो बिथांमोनहा मुस्लिम धोरोमखौ एंगारनानै हिन्दु धोरोमाव फैनायनि थांखिखौ लादों आरो हिन्दु धोरोमनि माखासे नेमखान्थि जेरै खर' हनाय, नर्मदा दैयाव दुगैनाय आरो जयग होनायनि गेजेरजों 190 सोद्रोमाफोरा हिन्दु धोरोमाव हाबदों आरो हिन्दु धोरोमाव हाबनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथांमोननि आजै आजौमोनहा सिगाङाव हिन्दु धोरोमनिनो सुबुंमोन, नाथाय माखासे जाहोननि थाखाय आरो माखासे थासारिनि थाखाय हिन्दु धोरोमखौ एंगारनानै मुस्लिम धोरोम लानो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दा गं 35 मुस्लिम धोरोमनि नखरनिफोरा हिन्दु धोरोमाव फैफिनबाय आरो हिन्दु धोरोमाव हाबफैनाय 190 सुबुंफोरनि मादाव 52 हौवाफोर, 52 आइजोफोर आरो आद्रा थानाया उन्दै गथ'साफोर होननानै फोरमायथिदों। क'क्राझारनि मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टाराव नायगिदिंहैदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनजों लोगोसे BPF दोलोनि मोनसे हानजाया। BPF सोरखारनि समावनो क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टारखौ गायसननाय जादोंमोन। दा कमिसन जानानै थांबाय आरो मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टाराव माबोरै खामानिफ्रा जागासिनो दङ बेफोरखौ लानानै खौरां लाफैनाय जादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारीया। जेरै क'क्राझार मेडिकेल कलेजाव मुं थिसननायनि खामानिया माबोरै जागासिनो दं आरो मा जेंना जादों बेफोरनि सायाव मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल आरो स्टाफफोरजों सावरायनाय जादों आरो केन्सार सेन्टाराव मा फाहामथाय होनाय जायो आरो मा सुबिदा दं बेफोरखौ लानानै डक्टर आरो स्टाफफोरजों सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय खम बेरामिफ्रा बेयाव फैयो मानोना बेनि सोमोन्दै गामि खौरां मोनाखै। खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायथिबावदों दि मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनाय जायो आरो सार्जारि अदेबानि अपारेशन खालामनाय जायो, जेरै गल ब्लाडारनि अन्थाइ, किडनियाव अन्थाइ जानायफोरखौ अपारेशन खालामनो हायो आरो बायदि सार्जारि खालामनायबो जायो होननानै फोरमायथिदों। नाथाय बेफोरखौ मिथियैनि थाखाय क'क्राझारनि सिभिल हस्पिटाल, बङाइगावनि सोरखारि नङै देहा फाहामसालिफोरावसो फाहामथाय लानो थाखाय थाङो होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारीया। बेनि अनगायैबो केन्सार सेन्टारावबो केन्सार बेरामनि गासैबो प्रिलिमिनारि अदेबानि गिबियाव जि फाहामथाय होनायनि गोनांथि दङ बेफोर फाहामथायखौ होनाय जायो आरो केम'थेरापि आरो रेडिएसननि ट्रिटमेन्टखौ होनाय जायो। सिगाङाव बेनि थाखाय गुवाहाटी, बेंगालर, दिल्ली, मुम्बाइ बायदिफोराव थांनो गोनां जायोमोन, नाथाय दा बेफोर फाहामथाया क'क्राझाराव थानाय केन्सार सेन्टाराव जायो होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारीया। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।